खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना बे समाव नोंथांमोनजों दिनै 2026नि बिधान सभा बिसायख'थिनि सोमोन्दै एसे सावरायगोन आरोना। देग्लायनि 2026नि बिसायख'थिया इलेक्सना शिबसागर तिनिसुकियानिफ्राय जागायदों रायजो राजा नोंथांमोन। शिबसागर तिनिसुकिया बे जायगानिफ्राय जागायदों। माने जै दिन जागायदोंमोन बै जागायनायनिफ्रायनो राजखान्थिया गुदुं आरोना दिनैसिम गोबां गुदुं जानो हमदों। नोंथांमोना नुदों भिडिअनि क्लिप्सआव एसे नुनो मोनबाय बेयाव थर्क बिथर्क माने बाग बिथर्क होनना बुङो बेखौ माने एकदम बुलाहां माने बिदि ओरै मोसाफोरबायदि आरो बुलाहां आरोना बेखौ बाग बिथर्क होनना बुङो माने। थ' बेबायदि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। आरो सोरनि थाखाय जादों सोरनि बिर'धि जादों बिर'धिया दा मोननै मोनथाम दं माने बिर'धि बेयाव दङ कंग्रेस आरो बिजेपिनि गेजेराव फुरा वाक जुद्ध। फारसेथिं मिया आरो मुस्लिम बे गोबां फाराग दं दै रायजो राजा नोंथांमोन। जायफोर माने बांलादेशि इलिगेलि 1971नि उनाव जायफोर उनाव फैदों बैसोर मानसिफोरखौ इलिगेलि बांलादेशि होनना बुङो मिया होनना बुङो। आरो बिनि सिगाङाव जेसेबां फैदों बिसोर मुस्लिम मानसि बिसोरनि थाखाय बिर'धि नङा आरोना। दा माने जिथुनाखि नुदों जायखौ जों आसाम जुब मन्च होनना बुंदों बिथांमोना पुलि माने प्रटेक्ट खालामगासिनो दं माने एगेन्स्टआव खामानि मावगासिनो आरोना कंग्रेसखौ लोब्बा लानानै कंग्रेसनि थ्रुयै मिया बेबायदि सोलिगासिनो दं आरोना। दा बेयाव आरो दाखालिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों पस्टार लागायदों माने जायफोर मिया इलिगेलि 1971नि उनाव जायफोर फैदों बिसोर मानसिनि भटार आधार कार्ड चेक खालामदों माने मायथाइफोरखौ आरो बिसोरखौ मोनसे एलाउन्स खालामबाय शिबसागराव माने खामानि मावनायखौ बिसोरखौ माने टटेलि बन्द खालामदों माने जिथुखि मियाफोरा माने खामानि मावनो फैनाय माने सोनाबनिफ्राय धुबुरीनिफ्राय ओरै बरपेटा धुबुरी माने ओरै नगां बे जायगानिफ्राय माने बे माने जायखौ जोङो उजनि अखम होनना बुङो माने शिबसागर तिनिसुकिया बेयाव माने खामानि मावनो फैनायफोरखौ टटेलि माने बन्द माने बे पस्टारनि गेजेरजों लन्च खालामजों माने फोसावदों माने मिथिबाय नटिफिकेसन होदों माने। दा बै नटिफिकेसनखौ मा खालामबाय बे पस्टारखौ मा खालामबाय दाखालि माखासे मानसिया बिसिजोब्बाय आरोना ओरैबायदि बिसिजोब्बाय। दा बिनि उनाव मोनसे आरो जाबावबाय मैया दाखालि बावैसो नोंथांमोना नुदों मोनसे बिराद गिदिर माने आरसिसि बिल्डिं कनस्ट्राक्सनाव माने मियाफोरा खामानि मावगासिनो दं बिसोरखौ थांनानै डाइरेक्ट माने बन्द खालामबाय थांनांगौ माने बिनिफ्राय खामानि मावनो मोना होननानै। थ' बेबायदि जादों माने। दा मोनसे आरो थांखि होदों दा नोंथांमोना नैबे प्रतिबादाव नोंथांमोना मोनथिगोन नैबे बे जिथुनाखि बे रेलिया जिथुनाखि कंग्रेसनि आफादगिरि जिथुनाखि मानगोनां जायखौ जों गौरब गगৈ होनना बुंदों बिथांखौ माने पाकिस्तानी मोनसे आयखा होदों माने पाकिस्तानी होननानै बुंदों आरोना बिथांखौ। दा नैबे 8 थारिखआव मोननै माने जुस दावहा जानो थांगासिनो दं माने मोननै ओरैबायदि बुंदों माने जायफोर मियाजों माखासे लोगो दं मियाजोंबो माखासे लोगो दं मियानि जानानै खोथा बुंग्रा माखासे दं आरो मियाखौ होबथाग्रा मियाखौ होखारग्रा माखासे दं। दा बिनि गेजेराव ओरैबायदि जादों दा मोनसे टाइम होदों दा नगांनिफ्राय माने 100निख्रुइबो बांसिन माने मिया मानसि लाना थांगोन माने तिनिसुकियाव। दा ओइदिनखालि टाइम टेबोल होजोबदों आरो 8 थारिखै माने दा ओइदिनखालि मा जागोन आरो बेखौ जों बुंनो हाया आरोना माने फुरा बाग बिथरखौ जानो हागौ आरोना। थ' बेबायदि सोलिगासिनो आरोना जोंनि जिथुनाखि आसाम बिधान सभा 2026नि जि इलेक्सननि जि
बेखौ माने मा केम्पाइनबो होनना बुंदों आरोना बेखौनो राजखान्थि होनना बुङो आरोना राजखान्थियाव माने दुंहाव थासारिया गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय माने बांसिन जादों आरोना थ' बिनि अनगायैबो आरो बिनि दाख्लैबावैबो नोंथांमोना नुनो मोनबाय जिथुनाखि जालुकबारियाव मोनसे पिस प्रसेस मास रेलि लादों कंग्रेसआ बेयाव माने जालुकबारि समस्तिनि रायजो राजाफोरा बेखौ हेंथा होनायखौ नुनो मोनदों थ' बिनिफ्राय दा स्टार्ट जाबोगासिनो आराम्भ जाबोगासिनो माने दा दिनैबो जादों नै आरो दिनैबो जिथुनाखि दृश्य बे नुथायखौ भिडिअनि क्लिप्सखौ नोंथांमोना दामनाय नायगोन नोंथांमोना नायलांनो हागोन माने देग्लायनि एबारनि 2026नि विधानसभा इलेक्सननि आसामनि जि दुंहाव थासारि जि केम्पाइन बेयो गुदुं जादों आरोना थ' बेखौ नोंथांमोना दामना होनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो বৰ্তমান বাক বিতণ্ডাত লিপ্ত হৈছে বুলি কৈছো দুই পক্ষৰ মাজত বৰ্তমান জয়ন্ত যথেষ্ট পৰিস্থিতি উত্তপ্ত হৈছে দুই পক্ষৰ মাজত বৰ্তমান ইয়াত তৰ্কযুদ্ধ হৈছে বুলি কৈছো বৰ্তমান বাক বিতণ্ডাত লিপ্ত হৈছে বুলি কৈছো দুই পক্ষৰ মাজত বৰ্তমান জয়ন্ত যথেষ্ট পৰিস্থিতি উত্তপ্ত হৈছে দুই পক্ষৰ মাজত বৰ্তমান ইয়াত তৰ্কযুদ্ধ হৈছে বুলি কৈছো আমি ৰখি আছিলো আমি ভূপেন বৰাক সুধিলো তেওঁ পলাই দিলে আমি গৌৰৱ গগৈক সুধিবলৈ ৰখি আছিলো যে আপোনালোকে যে লিখিলে মাটি বচাওক জাতি বচাওক কাৰ মাটি বচাব কাৰ জাতি বচাওক আমাৰ ওচৰলৈ নাহিল ভূপেন বৰা পলাই খাইলে ৰিপুণ বৰা পলাই গুচি গ'ল কিন্তু আমি ৰখি আছিলো এইকাৰণে যে জাতি মাটি কাৰ বচাব আমাক কৈ যাব লাগে কিন্তু আমাক তেওঁলোক যাবলৈ ওলাইছে গড় হত্যা মানে কি ৰখিবলৈকে নাহিলে ইয়ালৈ তেওঁলোকৰ যি সময়ৰ পৰিৱৰ্তনৰ কথা কৈ আহিছে আমি সুধিব বিচাৰিছিলো কোনটো সময় লাগে আকৌ গড় হত্যা সময়খিনি আমাক নালাগে সেই কথাটো সুধিম বুলি ভাবোতে তেওঁলোক পলালে আমি যি সুধিবলৈ বিচাৰিছিলো সেই সোধাৰ আগতে তেওঁ পলালে যিটো ৰাজনৈতিক দলে ৰামক নামানে মহাপুৰুষ শ্ৰীমন্ত শংকৰে বৈষ্ণৱ ধৰ্মৰ ৰামৰ পৰা আৰম্ভ ৰামতে শেষ তেখেতসকলে তেতিয়াহ'লে শংকৰদেৱক কি বুলি বিচাৰি আহিছে আৰু এটা কথা সুধিলোহেঁতেন যে আপোনালোকৰ চৰকাৰ দিনত আহিছিল নহয় আৰু এতিয়া যে আহিলে কি পৰিৱৰ্তন দেখিলে এই একো সুধিবই নাপালো গুচি গ'ল পলালে ৰখিবলৈ চেন মুণ্ডাবাদ বেদখলকাৰী সংস্থাপন দিয়া ৰখিবলৈ চেন মুণ্ডাবাদ গৰু চোৰ মুণ্ডাবাদ গড় চোৰ মুণ্ডাবাদ গড় চোৰ মুণ্ডাবাদ গৌৰৱ গগৈ পাকিস্তানী গৌৰৱ গগৈ পাকিস্তানী গৌৰৱ গগৈ মুৰ্দাবাদ গৌৰৱ গগৈ মুৰ্দাবাদ গৌৰৱ গগৈ মুৰ্দাবাদ গৌৰৱ গগৈ পাকিস্তানী পাকিস্তানী গৌৰৱ গগৈ মুৰ্দাবাদ ইয়াত যেতিয়া আহিছে ইয়াত অহাৰ পিছত পাকিস্তানী এজেণ্ট গো বেক আনকি নিয়াৰ দলাল গো বেক এনেকুৱা ধৰণৰ ধ্বনি দিছে আৰু তেওঁলোকে ৰাইজ যথেষ্ট কিন্তু ক্ষোভিত হৈ আছে বা এইসকল লোকে যথেষ্ট প্ৰতিবাদ কৰিছে আৰু 8 ফেব্ৰুৱাৰীত যিহেতু আমি তেওঁক সুধিছিলো যে আপোনাক পাকিস্তানী এজেণ্ট বুলি কৈছে তেওঁ কৈছে যে মই সেই শ্লোগান শুনা নাই বুলি কৈছে কিন্তু মই এটা কথা পুনৰ কৈছো যে চূড়ান্ত কিন্তু অস্বস্তিত পৰিছে আজি মতদ্ৰালৈ আহাৰ পৰা কিন্তু সমগ্ৰ থানৰ সন্মুখৰ পৰা ব্যাপক প্ৰতিবাদ কৰিছে আনকি ৰকিবুল হুছেইন গৌৰৱ গগৈ বা সকলোৰে বিৰুদ্ধে যি শ্লোগান দিছে আৰু বিশেষকৈ ইয়াত যিসকল লোক আছে তেওঁলোকে কিন্তু গৌৰৱ গগৈ আৰু ৰকিবুল হুছেইনক টাৰ্গেট কৰি দিছে গৌৰৱ গগৈক পাকিস্তানৰ এজেণ্ট বুলি কোৱাৰ পিছত ৰকিবুল হুছেইনক সুধিছে যে মতদ্ৰাত যিসকল বেদখল হৈছিলে সেই বেদখলত ৰকিবুল হুছেইনৰ হস্তক্ষেপৰ বেদখল হৈছে বুলি তেওঁলোকে অভিযোগ কৰিছে বহুত খান কমিটিৰ লোকক